नोंथांमोनखौ आंनि चेनेलनिफ्राय बरायनाय थाबाय आं दिनै मोनसे गोदान ब्लग लानानै फैबावदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर अनला मेवा ओमफ्राय नाजों संनो नागिरदों आरो मेवाखौ ना गोरलै गोरलै गुरनाय हांसो मानै फुथारबाय नै मानै बेखौ आलुजों संसै हांसो मानैखौ ओमफ्राय अमा बेदर फ्राय संनोसै जोंना दिनै जानाया बुरजाथार साफा खालामखांबाय एबार गोदानोसै मानै जै हांसोआ जाबाय मानैजों इसेबां जादों जाबाय मालाय संनाय मालाय साखिनायसै संख्रि एसे माबा जा फानलु गोसा जादों आइया गुस्थि आलौजोब्बाय एसे होनायानो थाब फै आइजों जाखो फानलुआनो गोसाथार आलुआ ना मा थां माबा लाना फै मा बुस्थु आइजों लाना फै मा आइजों नों जादो आं दसे जानोसै ओमफ्राय जादो नो हारामाव जेबो गैया आथिं गांसो नै मेजेमानो गैया दे बाथो फैदो नायफैनाय बिदि दोननो नाङा थागासिनो आलुआ खम जाथारदों गारियाव अमा संनोसै ओमफ्राय अमायाव पटल होगोन नै पटलबो हानानै लाखाबाय ओमफ्राय नै बियो हांसोजों आलु ओमफ्राय बै अनला मेवा आदार अराव लाबोफिनबायनो आं अराव संनोसै गेसाव अरा फिसा जानायनि थाखाय अर खिरोखा नालाय बेयावनो संसै पटलखौ होनोसै खुमब्रा हादों आं नै गुसुं गुसुं हरबावनोसै ओमफ्राय एसे हरबावबाय अनला मेवा नाया फिसा फिसाथार नै माबा गुरनायमोन एंखावरि ना गोरलै ओमफ्राय नै बेयो हांसो बेदर ओमफ्राय बेयो अमा पटल बारा बुरजा लायासै आं माबा हांसो बेदरखौ बुरजा लाखादों नै ओमफ्राय नै ओरै सासे जागासिनो आलु बाथोन इनिया इयो हांसो बेदर जायाना
Onlaनि नाया फिसा फिसा नै थांबाय जा बुरजा बेदर जाखाबाय आं नै बा हांसो बेदरखौ बे बाजैयासो लाबोदोंमोन ओंखामबो गैला ओमफ्राय जाखांबाय लोंखांबाय हांसो जाखांबाय अमा बेदर जाबाय अनला मेवा ना फिसा फिसा इसेल'थार नायाबो नाङाखैनो Hello guys होनदो मामि नै ओरैसो Hello guys होनदो फैथारनांगौ गारि सालायसिगोन बेलेगा सोरखौ लेंहरगोन नै बे बाजैया सामसबो दंखालायो नै काटा सामस मोनसे ओमफ्राय बियो सामस गोराथार फादारनि आरो फादारा अफिसाव लांनो होननानै नायनाय अर्डार होनायमोन मोजाङानो बुस्थुआ मा बारा बुङाखै मोजां सानैया थोरसि सुगासिनो जाखांनानै आलासियाबो सुफाबावबायसो ओइ बाजै Hello guys आलासि जानो फैनाया थोरसिसो सुनांबाय माथो नोंलाय दे बिदि होननाया फैयाल'सिनो थादो आरो अबेनि नांगौथ' आरो ini mana pisau ini mana Pame, apa mer bilai? Pame nai pame, bilai, kau bilai. Nengah teh masa ko? Saya salah nengah pame. Mama salah dengar nengah. Nih thằng nang karbai. Video kayak kena dan thằng